खुलुमबाय बयखौबो बे समाव मोनसे गोनां खौरां लानानै फैलायबाय। आं बिथांमोनाव सोंगोन जे भेन्सार स्कुला सरकारि जायाखै बिनि पारसेन्टआ बेसेबां आरो आंनो मोनसे खोथा खोन्थाग्रो 40टा समस्तिया 60 जानांगौमोन बे जायाखै बिनि पारसेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो बेनि बादै एनडिबिफोरखौ गासिबो जेलनिफ्राय हगारनांगौमोन बे जायाखै बिनि पारसेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया जायाखै बिनि पारसेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो दिनै जोंहा सेलायखाथि प्राइमारि बिपिएफनि सिङाव लखिपुर गामिनि जि रायख' सेन्टार बेवहाय दानि बावैसो जयनिं हाबाफारि जालांबाय बेवहाय बिजेपि दोलोनिफ्राय 82 ना आरो ओमफ्राय कंग्रेसनि 3 गासै 85 सुबुङा जोंनि बिपिएफ दोलोआव हाबबाय आङो बिजाथि हिसाबै एमएलए हिसाबै बिपिएफनि दैदेनगिरि हिसाबै बिथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय बोजबबाय एबार दिनैनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआ सेलायखाथि प्राइमारियाव आरोबाव गोबां स्ट्रं जाबावबाय जों एबार ज'यै खामानि मावनो हासिगोन आरो जों जि नुदों एबार जों सेलायखाथि प्राइमारियाव जोङो गोबां भट मोनगोन मथा-मथि जोङो 80% जों भट मोनगोन बेवहाय आरो सेलायखाथि प्राइमारि हिसाबै माने एबार रौता समस्तियाव बिजाथि देरहाहोनायाव बिथांमोना बिराद गिदिर अबदान होनो हागोन। बे ओनसोलाव गोबां डेभेलपनि खामानि जायाखौ जों नुनो मोनदों दा बेनि सायाव नोंथाङा देरहानानै थाङोब्ला बिजाथि महरै जोंथ' बिपिएफ दोलोनिफ्राय जों होनखादों नैबे इलेक्सनखौ जोङो बिराद सिरियासलि लादों इलेक्सननि मुङाव इलेक्सन गेलेनोल' जों फैयाखै मेनानो जाहैबाय नैबे ओनसोला बिटिआरआव हाबबाय दा बेवहाय बिराद समस्या दङ दा बिटिआरआव सोनानै जों बिथांमोनखौ समस्यानिफ्राय बोरै उद्धार खालामनो हागोन जों बेखौनो मेन थांखि लादों आरो बेखौनो नोजोर बोनानै जों बिपिएफ दोला फोसावखादों गिबियावनो जों बेवहाय उदालगुरि जिल्लानि सिङावनो मोनसे गोदान साब डिभिजन फोसावगोन आरो बेनि बादै जोंहा बेवहाय माने मा होनो रायजोफोरजों एकदम नांथाबनानै थाग्रा डिपार्टमेन्ट हिसाबै पिएनआरडि बेनि जों ब्लक गायसनगोन मोनसेया जाहैबाय जोंहा शिक्षाखौ नायनो थाखाय जोङो ब्लक एलिमेन्टारि इडुकेसन बिअ गायसनगोन मोनसेया जाहैबाय जोंना देहाखौ नायनो थाखाय जोंहा माने ब्लक पिएचसि जों गायसनगोन थिग बिदिनो मेन डिपार्टमेन्टफोरखौ जोङो गायसनग्रोनो थाखाय आखायाव लागोन ओमफ्राय मोनसेया जाबाय कमिउनिकेसन इलेक्ट्रिफिकेसन जाबाय एबार जोंहा नायनांगौ कमिउनिकेसन आरो एबार जोंनि दोलोनि आफादगिरि बिथाङा बुंखादों जोंनि जि फुराना बिटिसि आरो नैबे गोदानै हाबनाय बिनि सायाव जोंनि प्रायरिटिया गुबुन गुबुन जागोन होनना बुंदों बिथाङा नैबे ओनसोलाव बांसिन स्पेसियेल प्रायरिटि होगोन जोंनाव जिबायदि मावगोन बेनिख्रुइ बांसिन बेहाय प्रायरिटि होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बेनि अनगायैबो माखासे गामिफ्रा हाबसनना दंबावो दा बिनि सायाव नोंथांमोना देरहायोब्ला बेखौथ' जोङो रायज्लायबाय थाखादों मानो होनबा माने किसुमान गामिफ्रा जेबो खारन मिथियालासिनो थालांबाय दा बे गामिफोरखौ जोङो सोफिननायखौ जोङो खामानि मावगोन सिगां जोंनो स्ट्रं सरकार नांगोन अब्लानो जोङो सरकारखौ प्रेसार खालामगोन आरो मोनसेया जाहैबाय बर' गामि नागिरनानै सोनाया इसेबां इजि नङा दा मोननै गामिखौ फोनांजाबहोनो थाखाय गेजेराव सोरबा नन बर' गामिबो हाबनांनो हागौ बेखौबो जोङो बुजाया जाय सोनानै जोङो कन्टिगुवास खालामनायनिबो जोङो सिन्था खालामगासिनो दङ इउपिपिएलआबो बेवहाय बुंफैदों जे जोंसो सोदों बिपिएफआवथ' मालाबाबो सोनायखौ लुबैयाखैमोन दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो बेवहाय इउपिपिएलनि खोथा गैया नैबे जोंनि सोमावसारनायखौ बयबो जयैनो खालामदों बर' फरायसा आफाद बिथांमोना जि सुक्ति जादों बिटिआर बे सुक्तिनि गेजेरजों बे गामिफ्रा हाबदों जोङो साबायखर होयो बिथांमोनखौ खिन्थु जोंथ' लुबैदोंमोन एखे राहैनो जोंनि माजबाटनिफ्राय जागायनानै गफुरसिम हाबगोन नाथाय दिनै जोङो बेवहाय 6 सेडुलबाबो गोदान मोनसे कनसेप्ट फैबाय सेटेलाइट बायदि जों बेखौ लानानै सिरियास दा बोरै जों बे ओनसोलखौ कन्टिगुवास खालामनो हायो बेखौ जों लानानै सिरियास दा ओंखायनो बेवहाय बिथांमोना अकल गावसोरल' सोदों होनना बुंबा गोरोन्थि जागोन मानो होनब्ला नैबे सोमावसारनायाव बयबो दङ एकर्डआव जोंबो दङ बे जाबाय जोंनि हारिनि मोनसे एकर्ड ओंखायनो सोरबा इउपिपिएल दोलोआल' बेनि बेनिफिटखौ लानो थाङोब्ला बा बेखौ गावसोर क्रेडिट लानो थाङोबा बे गोरोन्थि जागोन आरो दासिम बर्थमान जों जि नुदों माने इउपिपिएलनि कन्डिसनाथ' बिराद गाज्रि खिन्थु बिजेपि हिसाबै खैथामान समस्तियाव बिथांमोना बिराद गोसो होदों अब्लाबो जोङो 6टा समस्तिखौ देरहागोन होननानै जोंहा मोनसे केलकुलेसन फैदों आरो दानि जि थासारि बे थासारिखौ नायोबाथ' बिदि कम्पिटिसन जानाय नङा मानो होनब्ला रौता समस्तियाव मुसलमान भट बिराद दङ बिथांमोना एकदम इउपिपिएलनो भट होआ ओमफ्राय बर' हारिनि जिफोर भट एबारनि दिनाव जों नुगासिनो दङ जों 70% मोनगोन 70% मोनगोनब्ला गुबुन पार्टियाव मा थाबावगोन ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों जे मिरु एबसुनि नेहाथारि बे सावरायनायाव माने हाग्रामा महिलारि सारानो भट होनानै एसे मिथिनो मोननाय जादों नुनो मोनदों
आं नुवाखै बेखौ नुवाखै खिन्थु बिथांमोना जे जोंनि गेजेराव ज' जालायनायनि मोनसे माने खामानिखौ सुरु खालामदोंमोन नाथाय बिपिएफ दला बेवहाय मालाबाबो ना खालामाखै थांदों रायलायदों गेजेराव स्टप थानायावबो जों बुंदों हायोबा आवगाय बे हिसाबै जोंनिफ्राय जोङो मालाबाबो ना खालामाखै खिन्थु बेनो समाया गोबां आवगायलांबायमोन दा ओमफ्राय पलिटिकेल पार्टि होनोब्ला माने किसु खेथ्रआव जों बर' होनबाबो जाला नङा होमबा बहुत खोथाखौ साननानै जों सोलिनांगौ जायो नोंथांनि समस्थियाव नोंथाङा बेसेबां भट लानानै देरहागोन बायदि आसा बायदि दानि दिनावथ' जों जि नुदों 87,000 भट 87 ना 88 70,000सो पलिं जागोन दा थांनाय बाराव नीलेश्वर 20,000 मोनदों भटखौ दा पुराना समस्याव नायोब्ला 20नि गेजेराव बिनि फिल्डआ जिहेतु बिराद खमायबाय फ्राय 10-12 थागोन अब्ला नोंथांमोना बेसेबां मोनगोन एसे नोंथांमोना आन्दाज मोनसिगोन 9,000सो पलिं जागोन हजोंहाय 12 मोनोब्ला बेहा बेसेबां मोनगोन बारासो बारा 3 नङा होमबा दा दिनै जिबायदि बुंबाय रायजोफ्रा 3 बा 4 मोनोबा बेसेबां जागोन 16,000 थ' 70आव 16,000 माइनास खालामबा बेसेबां थागोन 56 आरो गुबुन 7-6 केन्डिडेट दंबावो 1,000 2,000 लायोब्ला आंनि आसा जोङो 40निफ्राय 45,000 भट मोनगोन आरो अब्ला नोंथाङा नैबे सरगिलखौ जोखारसिगोन माने रायजोआनो मालाय फैसाखौ सार जितु प्रमद बर'आ बुंदों बे नोंथांमोना बिपिएफ सिंगेल डिजिटसो मोनगोन होननानै बेना बुंनांगौनि थाखाय बुंदों गाव इउपिपिएल हिसाबै सोरखौबा डाउन खालामनांगौ बुंनो थाखाय बुंदों खिन्थु दा प्रेक्टिकेल रिजाल्टआ प्रमद बर' बुंलायनाङा रायजोआनो बुंगोन बेखौ दिनैनि दिनाव बिपिएफनि सरकार फैगोन होननानै 80% मावफुंजाबाय होनदों बिथांमोना बिटिआर रेकर्ड एग्रिमेन्टनि दफाफोरखौ 80% मावफुंजाबाय होननानै बुंदों 80%आ माखौ लानानै बिथांमोना बुंदों आं बुंनो हाला सिगां आं बिथांमोनाव सोंगोन जे भेन्सार स्कुला सरकारि जायाखिसै बिनि पार्सेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो आंनो आरो आंनो मोनसे खोथा खोन्थाग्रो 40टा समस्थिया 60 जानांगौमोन बे जायाखिसै बिनि पार्सेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो बेनि बादै एनडिपिफोरखौ गासिबो जेलनिफ्राय हगारनांगौमोन बे जायाखिसै बिनि पार्सेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो सेन्ट्रेल इउनिभार्सिटिया जायाखिसै बिनि पार्सेन्टआ बेसेबां बेखौ खोन्थाग्रो आरो बिनिफ्राय मा होनो एनआइटिआ जायाखिसै 1500 कोटि थाखाखौ लाबोनो हायासै बिनि पार्सेन्टआ बेसेबां आरो जोंनि आसामावथ' बा जोंनि इन्डियायाव 80% जाबाथ' आरो जानायखौनो लायो रायजोफ्रा नङा होमबा जोंनाव माबा मोनसे खामानि जायोबा गभर्नमेन्टनिफ्राय 50% मावबानो जायोलै होनो नोंथांमोना पावाराव फैयोब्ला सरकार दायोब्ला एनडिपि जितु एक्स एनडिपिफोरनि जेंनाफोर दङ किसुमाननि दासिमबो हाइनेस आरो नन हाइनेस केसफ्रा जोबाखै बिनि उनावहाय 2% जितु रिजार्भेसन बिनि खामानिखौ नोंथांमोना मावफुंनो हागोन ना बे केसाव बिपिएफआ बांसिन सिरियास आरो बेखायनो नैबे एकर्ड जे जादों बेखौ लांजेनग्राया बिपिएफमोन जे एनडिपिफ्रा 38 इयार्स संग्राम खालामबाय दिनै बिथांमोना जेबो फिथाइ मोनाखिसै सोरबाया जेलाव थाबाय जेलनिफ्राय गनायफ्राबो दिनै केसाव दं न'आव थानो हाया आरो बेनिफ्राय जायफ्रा थैलांबाय बिथांमोनखौबो जों मुंख्लं होनो हाया दा जाय 3-4 दं बिथांमोनाबो सोरबा म्यानमार दं सोरबा बांलादेश दं बिदिथ' जाला बैसोआ 38 इयार्स जाबायब्ला 20 बोसोराव जुदि हाग्रायाव थांदोंमोनब्ला दिनै बेसेबां जागोन 60 इयार्स दा 60 इयार्ससिम बेसेबां संग्राम खालामगोन जोंनि हारियाव दाबो जिहेथु बड'लेण्ड बिग्राया दङ अब्ला नोंथांमोना जिरायथ'दो नोंथांमोनखौ लांनानै जों मोनसे सिक्रिटि होनोसै जाहाथे नोंथांमोना जेलनिफ्राय गयो नोंथांमोना जाहाथे केसनिफ्राय मुक्त जायो नोंथांमोनाबो माने जाहाथे थांना थानायनि मोनसे राहा मोनो मोनसेया जाहैबाय मुंख्लंफ्राबो जाहाथे सोरगोआरिफ्राबो जाहाथे मुंख्लंनि सिक्रिटि मोनो आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बर' हारिया जाहाथे माबा मोनसे जोंहा लाब जायो पेकेजानो होन बा जोंनि इनस्टिटिउटआनो होन बा गामि बारायनायानो होन जों बेखौ खालामसै बिदि होननानै जोङो एनडिपिखौ लांग्रोदोंमोन दिल्लीयाव लांनानै खोब मोजां रायलायनाय खोब मोजां बरिया दिनैनि दिनाव बर्तमान प्रमद बर'आ जायखौ बिथाङा बड'लेण्ड जोंनि सोमावसारनायखौ मा होनो बेखौ मा होनो सारेन्डार खालामनानै फैदों जुदि बिथाङा खालामामोनथाय जों दैदेननाय एनडिपिजों रायलायनाया जायोमोनब्ला बिनिख्रुइ बहुद साबसिन जायोमोन माने ओरैबायदि जादों जोंनि दाबिया जाहैबाय 100% बड'लेण्ड नांगौ जोंनो 100नि जायगायाव जिहेथु मोनथ'ला जोङो 70आव जोङो खामानि मावगासिनो दङ खिन्थु प्रमद बर'आ बे समावनो आंनो 40बाबो जायो होनब्लाथ' गभर्नमेन्टआ होखागोन नङा होमबा दा ओंखायनो नैबे खोथायाव आं नोंथांखौ बेखौनो बुंदों एनडिपिनि समस्याखौ लानानै बिपिएफ दला बिराद सिरियास आरो बेनि थाखायनो नैबे एकर्डखौ आवगायदोंमोन बिनि थाखायनो जों अनेक खामानिबो मावदों मुंख्लंफोरनि न'खरनो जि रांनि अनसुंथाइ होनाय बेखौ बिपिएफआ मावनाय खिन्थु इमप्लिमेन्टखौ जों मावफुंजोबनो हायाखिसै खिन्थु दिनै बे आद्रा थानायखौ प्रमद बर'आ मावजोबनो हायाखै बिदि गोबां दङ लिलि हटेलाव लाखिजानाय नंला होमबा ना इउपिपिएल एबार बिथांमोना लिलि हटेलाव लांनांगौनि प्रयजन जानाय नंला दां बिथांमोनखौ जाय बिथांमोना एसे गोसो दं जोंजों जगाजग लाबानो जाबाय सिरि नङा होमबा सरकारा जिहेतु जोंनि जाखासिगोन इउपिपिएल सोरबा जुदि एसे
सरकाराव थानो गोसोबा दानिफ्रायनो लेनदेन लाखानो हायो बिथांमोना प्रमद बर' सुइजारलेण्डआवथ' सिनेमा नोंथांमोना सुइजारलेण्डखौथ' मा बुंबावनो बिथांनिखौलाय खुगाया बिराद बारा औ खुगाया बुहुद बारा जायनि थाखाय बिथाङा दिनै गाब्र'दों एसेबां बुंनाया थिग नङा जेखौ हायो जेखौ बास्तब बेखौ बुंनांगौ आरो